पुलानो चिनी मीडिया फ्रेंड्स रंनो अनि खाखाम ते हजागिरिनी जतनो अनि बखाक्ति खाखाम ते TTAADC हाफांग बखाक्ति खाखाम याफारो जों दिनै अरो प्रेस मीटिंग मानि अपान्दाव तंगो जोंनि TTAADC हाफांनि स्पोर्ट्स एंड यूथ अफेयर्स बेलेगनि नायकल तंनाय जोंनि एडिशन CU ते खरसा तंगो जोंनि स्पोर्ट्स डिपार्टमेंटनि जोंनि बरंमन प्रिंसिपल ऑफिसर जों दिनै बेयाव जागाबो साग्लायनो थाङै दङ दाख्लै बिसिनि जोंनि फुटबल थोंग्रों बागै कायसा कक्तुमा गाहाम फाइनाय तालनि बिसिं पुला सप्ताहनि बिसिंगो कायसा जोंनि TTAADC सुपर लीग चेंगिरि जगनाय और सुपर लीग जोंनि ADC आमचेनि जत फुटबल हामजगि तंनाय एबा थंगि तंनाय जोंनि यूथ संनि बागै कायसा सेब्रिजागि तंगो ताई अमचिनि बुबाग्रानि नायकल फांते जोंनि ऑनरेबल CM नि तिदिल मुंबाय जोंनि यूथ रंनि बागै स्पेशली जोंनि सुपर लीग चेंना थाङि तंगो आबन बागै जोंनि जे फुटबल थंगि तंनाय जोंनि थंख्रों रंनो नरक तियार इंदी ते जोंनि जागो टोटल डिस्ट्रिक्ट वाइज जों टीम सनाबै टोटल जोंनि 10टा टीम तंनाय जत टीमो 20 जना प्लेयर्स संनाय अब जोंनि डिस्ट्रिक्ट वाइज जेफ्रो प्लेयर चूज खायनाय आप्रो ब्रग जोंनि कायसा कमिटी सामजा तंनाय मैनेजमेंट कमिटी आरो बिसोर जोंनि जे स्पोर्ट्स एक्सपर्ट रक फायनाय फादार हानि बरक थाङै प्लेयर सेलेक्ट खालायनाय 20 जनानि बिसिंगो जे 16 जना तंनाय आबंगे जागानि जोंनि खय डिस्ट्रिक्टनि बिसिङाव आबरनि पार्मानेंट एड्रेस नांनाय ताई सिपाही जलांथुं गुमोथिंथुं जत डिस्ट्रिक्टनि न जानि एरिया वो पार्मानेंट एड्रेस नानी नांनाय ते खरगबुरी हांके बरक हायर नाहानायनि कायसा ऑप्शन तंगो जेकुनो जागानि फन बरक ते 4 जनके बरक नाहि माननाय ते चिनि फाइनल जे कप्लाइंग नाय बरन बागै 5 लाख फर्स्ट प्राइज तंनाय ते राना रनि बागै हेंके 3 लाख तंनाय ते सेमीफाइनल जे जरा सगैनाय एबा हारिनाय बं बांके 1 लाख तंनाय बेस्ट स्कोरर नि बागै 50,000 बेस्ट गोलकीपर नि बागै 50,000 तंनाय ते ओमा हाकेन जे थंगि तंनाय चिनि जत प्लेयर्स न बरो ऑनरियम मंथली 8,000 खलाय बरो मानि थांनाय 3 मंथ्स थांनाय अब खेला और 3 मंथ्स बरो प्रति मास बरो 8,000 के प्लेयर्स मानि थांनाय चिनि जत ADC एरिया व जे तंनाय बरो ओवर पार्टिसिपेट खलायनाय ताई जे डिस्ट्रिक्ट वाइज टीम सामनि मानि आबो के बरक जान डिस्ट्रिक्ट आ टीमो थांनाय आ डिस्ट्रिक्ट टीम थानान बागै बंनि वैलिड डॉक्यूमेंट्स प्रूफ नि बागै बरक रिनाय मारिनाय गाबो 28 नि बिसिङ न बरंनि सेलेक्ट बं पाइनाय ओ मंथ नि आबो चिनि जे जत जुनाले जे ड्यू थ्रुतै एबा चिनि आरनि ऑनरेबल चेयरमैन JDC नि बंनि लीडरशिप एकला आरो टीम कायसा मैनेजमेंट कमिटी खलायजगनाय आरो जेबो सिलेक्शन आजागो चिनि मेडिकल टीम तंनाय बंनि फिटनेस चेक खायाखै बंनि सिलेक्ट नाय तै आजागो थंपुरो जे कुनो चिनि प्लेयर्स ऑफ बंनि इंजर्ड खा आन बागैबो इंश्योरेंस तंनाय मैक्सिमम बरक 2 लाख बरक इंश्योरेंस माननाय आवन बागै बंनि वैलिड डॉक्यूमेंट्स अकाउंट आधार कार्ड बंनि परमानेंट एड्रेस नि प्रूफ अमरो खलाय जानि जे डिस्ट्रिक्ट बननो डॉक्यूमेंट सबमिट माखलायनाय एज बार क्रै खेला चेंगनाय नभेम्बर नि फर्स्ट वीक नि सिमिवा जों डेट फिक्स खालायाखै जों देसे हायनो हाय जों ऑफिशियली अनाउंस खारिफिनाय
तब जों नभेम्बरनि फर्स्ट विकनि बिसिङाव जों चेंनाय जों 10टा टीम अलरेडी जों टीम 10टा टीम फिक्स खायखा आजाव जों टीमनि बुंमो फारबायखा अब नरनि मेडियान थ्रुदिनो जों आबो जों हाय खेलाय रिजांनाय नट आउट खेला सुपर लीग नाय नाहारमुंफ्राम चिन नाहारमुं दमन तंनाय जे चिन आम जायो चिनि ताबुक गामि आमसि गुरि नाय दे जों गोबां मा चिनि यूट्यूब दं नुगो जे ड्राग्स बाय बरक कुबुलै गोबां मा गाहाम परिजाक चिनि सिक्ला रक गाहाम स्कुल पढदनाय चिन सराय रक गामि आम जायो ड्राग्स बाय कुबुलै गोबां मा देराय तंमान नुगजागो गाइसिं जेब्रु गाइसा थमुगो कम्पिटिशन खालायो जों बरनति खालायमा नाय आफुर बंनि सागबो गाहाम तंनाय खा गाहाम तंनाय लाम गाहाम सगैनि बर बंनि सागनि केरियार बागै बर वान सुगै माने जरा माननाय फिटनेस तंनाय आम जायबो गाहाम तंनाय एरिया डेभलप नाय अमाके जों त्रिक जों खेलानि बिसिंतिबो चिनि युथ संनो बरनो जागरुक खालायो बंनि केरियार सामनानि बागै जों गाइसा लामा सनाबे मान सेमिफाइनल्स में खोंलो स्टेडियम थनाय आबोनि सिगांगै जों जान डिस्ट्रिक्ट जों मार्ट चूज खालायनाय बो मार्टो बो एरिया बो टीम न हंगे जों आरो मथुंगि मान आबो जों फ्लोर चार्ट खायाखै जों ऑफिशियली नं थ्रुदिनो जों आबनो एनाउंस खालायनाय रेगुलेशन गा जों गाइडलाइन केस नाम दङ आबो जों ऑफिशियली जो जाग इंस्ट्रक्शन होनाय आ गाइडलाइन तंनाय बिचिनि बिनि इंश्योरेंस बागै बटाम डॉक्यूमेंट सबमिट खालामनाय दा बिनि ऑनरेरियम हामनानैबो जों ऑफिशियली बिनि मंथली ऑनरेरियम हाबथानाय आबन बाय बिन बैंक अकाउंट ड्रॉ बिन आधार कार्ड प्रूफ ड्रॉ आजागाव बो सबमिट मा खालामनाय बिनि खेलारो जे रुल्स एंड रेगुलेशंस जामन बो डिसिप्लिन फॉलो खालिया गाय आ डिसिप्लिन फॉलो खायंगे बो ताम पनिशमेंट तंग अब गोबां मा डिटेल्स आजागावनो जों इंस्ट्रक्शन जे गायसा लिस्ट नामे आको जों अब ऑफिशियली जों अब चिनि मीडिया रम थ्रु दैनो जों आबनो आवे खालायनाय सर सेन्सबा खुमलुं बाट चेंगमानि हेंगे जों खुमलुं चेंनाय इनोग्रेशन जिग जाबरो सेमीफाइनल फाइनल संगाय जान डिस्ट्रिक्ट जों चूज खायनाय माट बो जागो माट काम तंगको आजागा जों चूज खायो बो टीम मोनथनाय आबो सेटअप फ्लो चार्ट खायाखै जों ऑफिशियली आमनो जों अनाउंस खालायनाय इनिशिएटिव ना तंगो जों ता थंनाय तंगो जों नानै तांके जतो जरा हेड थानाय जराबो जों हेन्डिक्राफ्ट खरकसा थंना फेमनि मानदायनि रायबो दुबाइयाव थांना थांका जों बनो स्पन्सर बो खालायके बट अमा जों माने प्लेयर्स मे जे हेन्डिकेप टीम्स नामि जों मोथलानि मतो बट फाइके हंगे जदि बहुत गोरोंमोन तंगै जों अलवेज जों एडीसी लगी तंगो चिनि एडीसी जों अलवेज लगी तंगो जे अमा काम प्लेयर्स हमन बगै जों बन कोसो सामन बगै थाने जरा खरकसा बरक ब फातराव थंनान बगै जों स्पन्सर सानफाइके खरकसा मानदायनि जराय बनो जों स्पन्सर के बारेबो मथना रहकास ओ प्लेयर्स बिसिंगो गोरोंनि बिसिं गोरोंखौ गंखा और जों नुगै थानाय जोंनि प्लेयर्स जों बाहायके जों बरम टेबल डेभलप खालामलांनानै अब कायसे जों सेफ साब जरिनानै अब जों बसकांबा जोंनि युथ जों टेबल गाहाम प्लेटफर्म सामनानै अब थंमोनि बिसिं दिनो जों अमर जों जोंनि प्लेयर्स जों जासाखाय माने त्रिपुरा हास्टेआव तो गोबां मा थंगोन दङ फुटबलनि सिमिरमै गोबां मानो के TTAADC हाफांनि बखाक्तै कुसुक लेभेल रहनानै न नाहारमुं तामतो चिनि नाहारमुं अब न जे जों साइमानो जों TTAADC हाफां फाइमानि आगुलो जों बेलेगनो चिनि स्पोर्ट्स न एबा चिनि सिक्लारनो जों प्राइवेटली दङ चिनि महाराज एबा चिनि बरंगनां CM दे चोत एंटर टीम जों साइमानो आगिवो बादरकाट सिम काइसे स्पोर्ट्स स्कुल दङ नि बेयाव तागलाय चिनि बुबाग्रा नाइकलफां चिनि ऑनरेबल CM ने तिदिरमुंबाय स्पोर्ट्स डिपार्टमेंट बेदाग नि बखाक्ति प्रोजेक्ट्स नामै जों तागलाय 3टा स्पोर्ट्स स्कुल मानखा 3टा स्पोर्ट्स स्कुल अमन त्रिपुराव ADC नि पहिला हिस्ट्री व अमन नै जे स्पोर्ट्स स्कुल काइसे खुलगना थाङै दङ 3टा जागावनका अम बेबक चिनि युथ संनो बगै चिनि फ्यूचर चिनि थंगर रन बगै ओ प्रोजेक्ट नि बगै टोटल बजेट बेसेसो अब 9.5 थंगरं रंनि बगै सर फुटबल कारितै बसकांगो तामतो थंगरंनि बगै तो जों फुटबल नि बादे जब क्रिकेट थंना करंग थं बंग बगै बस स्टेडियम सामना बगै कैसे BCCI अप्रूव नि बगै कैसे जों प्रोजेक्ट पाथु जाक दङ सागनति फाइंगा स्टेडियम माननाय अब चिनि स्पोर्ट्स स्कुल फाइंगा स्पोर्ट्स स्कुल गोबां मादा एथलेटिक्स थं चिनि फुटबल थं गोबां मा जे आइटेम्स दं माने आजागाबो जों बनो एड खालायनाय तै अब वानसुक दङ जे स्पेशली आन कैसे वानसुम दङ चिनि TTAADC कैसे वानसुम दङ जे चिनि युथ ड्रॉप बेलेगन एक्सपर्ट शूटिंग रहोगा
archery no जों बाहाय promote खायमा चिनि youth रंग abo जों जों मानसुय दङ फियाबा जों limited fund बिसिंग जों खायना मुसुमान खायमानिया गोबां जों project पाथुजा दङ चिनि swimming pool थुं badminton court थुं volleyball थुं basketball थुं ते चिनि indoor stadium द गोबां project गोबां जों कोटि कोटि project पाथुजा दङ फियाबा जों abo sanction मायने बागै जों आमनो implement खायमाया but जों साइटुगै दङ चिनि बुबाग्रा साइटुगै दङ चिनि honorable CM साइटुगै दङ जाहाथे चिनि youth रंग जों बसखौ बाहाय जों थमुन हापर तुबै बरमनि शाक हामतनि मान बरम careers नामन अब जों बेलेगने TTAADC हाफां चाइटुगै